हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरनाय थाबावबाय सो नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर आं दिनै मैना आबुं बर' सावथुन सायावहाय नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना सानदों दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो मैना आबुं बर' सावथुननि पार्ट 6 भिडिअखौ नुखाबायानो दे लोगोफोर स' लोगोफोर दायो नोंथांमोना नायनो थाखाय एक्साइटेड जाना दं पार्ट 7 भिडिअखौ थ' लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो सोंहरबाय थादों दे लोगोफोर मैना आबुं बर' सावथुननि पार्ट 7 भिडिअखौ माब्ला रिलिज खालामगोन होननानै एक्चुअली लोगोफोर आं मैना आबुं बर' सावथुनखौ नोंथांमोननिसिम आपल'ड खालामना होआ दे लोगोफोर थ' लोगोफोर आंनि बे भिडिअआ नोंथांमोननिसिम भिडिअखौ शेयार खालामना होनायनिल' दे लोगोफोर स' जाय बिथांमोना भिडिअखौ थाल खालामना नायो अब्ला नोंथांमोना बुजिखायोआनो दे लोगोफोर स' लोगोफोर जोंहा रिंसार ब्रह्मा इउटुब चेनेलनि गेजेरजोंहायसो बे मैना आबुं बर' सावथुना रिलिज खालामना होजागासिनो दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर जोंहा रिंसार ब्रह्मा इउटुब चेनेलाहाय मैना आबुं बर' सावथुननि माखासे पार्टफोरखौ 2-3 साननि गेजेरावनो रिलिज खालामना होयोमोन दे लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो माखासे पार्टफोरखौबो नायनो थाखाय चेनेलखौ सापर्ट खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर मानोना लोगोफोर नोंथांमोननि सापर्ट आरो मददखौ मोनोब्लासो बिथाङा फैनो गोनां माखासे पार्टफोरखौबो थाबैनो रिलिज खालामना होगोन दे लोगोफोर स' लोगोफोर जेब्ला मैना आबुं बर' सावथुननि पार्ट 7 भिडिअआ रिलिज जागोन अब्ला नोंथांमोना आंनि चेनेलनि गेजेरजोंबो आपडेटखौ मोननो हागोन दे स' लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो माखासे फैनो गोनां आबुं सावथुन बर' एलबाम्सफोरनि बागै मिथिबाय थानो थाखाय आंनि गोदान चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो हल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे आंबो नोंथांमोननिसिम भिडिअखौ रिलिज होयोब्ला आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेसनखौ नोंथांमोना थाबैनो मोनहैनो हायो दे लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय थ' लोगोफोर मैना आबुं बर' सावथुननि पार्ट 7 भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांमोना चेनेलाव एक्टिभ थाबानो जाबाय दे लोगोफोर